फाइनेल डेलिमिटेशनखौ हादोरगिरिया सागान होबाय। आसामनि बियाब दाफामफिननाय फाइनेल डेलिमिटेशनखौ हादोरगिरिया सागान होनाय लोगो लोगोनो खान्थि बादियै गनायथि मोनबाय। बे फाइनेल डेलिमिटेशननि फारिलाइखौ फोसावनाय लोगो लोगोनो गोबां हानजा आफाद आरो रायजो राजाफोरा गोजोननाय गैयैखौ फोरमायदोंमोनब्लाबो नाथाय हादोरगिरिया सागान खालामनाय लोगो लोगोनो बियाब दानायखौ सोलाय सोल' खालामनो हानाय नंला। रायजोफोरा अजद आरो खुद्रिनायजों डेलिमिटेशन ड्राफ्टखौ सोदांनायखौ लुबैदोंमोनब्लाबो बे राहाया गोथेबाय। हादरगिरि द्रौपदी मुर्मुआ फाइनेल डेलिमिटेशनखौ सागान होनायनि उनाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आसामाव मोनसे गोदान जारिमिननि सान जानानै थाबाय होनना टुइटनि गेजेरजों फोरमायो।